दानिया हाग्रामा महिलारिया थप फैना होबायलायनो सरखाराव फैनायजों लोगोसे बिराना आयेन बानायना होलायबाय जायहा ट्राइबेल नङै हिनजावखौ लायो नैबे मानसिया ट्राइबेलनिफ्राय दानख'नाय जागोन नैबेबायदि जुदि हाग्रामा महिलारिया बानायना होयोबा खम दावराव जागोन ना UPPL नि माबाफ्रा बिराद दावराव जागोन थिग बेबायदिनो जानोबो हागौ आरो एग्जाम्पलसो होदों दै दाजाथों অনুমান কৰিব পাৰি যে ইলেকশ্যন কমিশনে বিজেপি দলৰ শ্ৰুতলিপি মতে সমস্ত এই সমষ্টি পুনৰ নিৰ্ধাৰণৰ ব্যৱস্থাটো কৰিছে আশংকা কৰাটোৱে সত্য হ'ল যি ড্ৰাফ্ট ওলাইছে আপোনাৰ সমষ্টি পুনৰ নিৰ্ধাৰণৰ সেই ড্ৰাফ্টত আমি দেখিবলৈ পাইছোঁ যে সেই ড্ৰাফ্টত অসমৰ বিধানসভা সমষ্টিবিলাকৰ ক্ষেত্ৰত অসমৰ খিলঞ্জীয়া মানুহৰ অধিকাৰবিলাক ক্ৰমান্বয়ে হ্ৰাস পাব সমষ্টিত 3 লাখৰ ওপৰৰ মানুহ আছে কোনোবা সমষ্টিত 1,35,000 আছে সমষ্টিত উন্নয়নৰ পুঁজিৰ পৰা আৰম্ভ কৰি সেই কথাবিলাকৰ সমভাৱে মানে বিতৰণ হোৱাটো উচিত आरो नोंसिनि गहपुर हालामावहाय माखासे जेंनाफोर सिखारनाय नुनो मोनदों नैबे डिलिमिटेशन खामानियावहाय दा बेयो माबायदि जानानै दं दा डिलिमिटेशननि माबाया ड्राफ्ट प्रप'जाला मैया मोनानि 8:00 पाब्लिश जादों आं डाउनलड खालामजोबनानै गासै सालिजारि नायबाय गहपुरारि बर'फ्रा जि मोनसे राजनितिक बिथिङाव जि जयै थानानै मोनसे गोहोम खोख्लैनो हायोमोन इलेक्शनाव बेयो थेर बेथेर जाबाय जुदि बे ड्राफ्ट प्रप'जाला फाइनाली एक्सेप्टेबल जायोबा नटिफाइड जायोब्ला आरो माने बर'फ्रादे मालाबा मोनसे समाव MLA जानो हागौमोन बिनि सिमाङा सेस दा गहपुरनि मोनथाम मोनब्रैसो जि माने मेजर पन्सायतफोर दङमोन बिनि गेजेराव सेरखाय बेख्लाक खालामनानै आलुपारा गाव पन्सायतखौल' गहपुराव लाखिनानै गासैखौबो माने बर'फोरखौ बिहाली समष्टिजों दाजाब हरफाबाय आरो दा बिहाली समष्टियाव थांनाय लोगो लोगो बर'फ्रा बेयाव MLAबो जाखारहैनो हाला मानो होनोबा बिहाली समष्टिखौ शिड्युल कास्ट SC रिजार्भ खालामना होनाय जादों मस्ट आनफर्चुनेट जाबाय आरोना थांनाय डिलिमिटेशन कमिशननि जि आवगायनि ड्राफ्टमोन फाइनाल जाबायमोन बे ड्राफ्टआ बेखौ बन्द खालामना दोननानै नै दा गोदान देग्लाय खालामनायाव जोंखौ सेस खालामबाय आरो ओरै मिसिं कमिउनिटि आरो बर' कमिउनिटि बे मोननैजों मिलायनानै ट्राइबेल पलिटिक्सआ जोंनि गहपुराव मैखोम मोनसे गोहोम खोख्लैयोमोन आरोना बेखौ मिसिंफोरखौ खोलाहानि मिसिंफोरखौ माबायाव दोनजोब्बाय गहपुर समष्टियाव बिसोरबो दा माइनरिटि जाबाय जोंबो दा माने बर'फ्राथ' आरो खावनै जाबावबाय मोनसे गहपुराव थाबाय माखासेया बिहालीजों थांबाय आरो बिहालीजों थांनाय माने शिड्युल कास्ट जाबाय नालाय बे सिर' सिथायनि थाखाय जों बेयाव आरो MLA जाखारनो हाला बिहालीया जुदि जेनेरेल जानायबाबो माने MLAफोर जाखारनायनि मोनसे सम्भाबना थायो आरो गहपुरावथ' हाखाला मानो होनबा मोनसेल' पन्सायतआव बर'फ्रा दंसै बे माने 8-9 हाजार भटारजों मा MLA गेलेबावनो नंगौ आनफर्चुनेट जाबाय आरो